आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय मेगन थाइसे। खुलुमबाय रायजोफोर, फिथांखि ब्लग चेनेलावहाय मोनसे भिडिअ रिक्वेस्ट लानानै फैदों। रायजोफोर, आङो थांनाय 8 अक्ट'आवहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन। जोंनि क'क्राझार जिल्लायावहाय थानाय गौरां दैसायावहाय बुथारजानाय सासे फरायसा सोरांसार नार्जारिनि भिडिअखौहाय हगारदोंमोन। बे भिडिअआवहाय गोबांथार मानसिया गेरेन्टि जादों होननानै कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरदों। आङो सानदों जानो हागौ आंनि भिडिअआ गेरेन्टि जामारदों खोमा होननानैहाय आं रिचेकिं खालामफिनबाय आंनि भिडिअखौहाय। बेयावहाय आङो STS पिटर फल्स स्कुलखौहाय मेनसन खालामालासे गौरां मिशनखौहाय मेनसन खालामनाय जादों। बेनिखायनो बेयो भिडिअआ गेरेन्टि जादों। स' रायजोफोर, बियो गौरां मिशननि नङा, बियो STS पिटर फल्स स्कुलावहायसो जानाय जाथाय। बियो STS पिटर फल्सनि हस्टेलाव जानाय जाथाय। रायजोफोर, बे गौरां मिशन मेनसन खालामनायनि थाखाय आंखौहाय निमाहा होगोन होननानैहाय आं सानो। स' लोगोफोर, जों बयबो मिथिगौ गाव गावनि बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौहाय मोजां जाथों होननानैहाय मोजांथार फरायहैथों, गियान फैथों होननानैहाय मोजां मोजां स्कुल कलेजफ्रावहाय दैथायहरो, फोरोंनो थाखाय एडमिट खालामो। नाथाय बै स्कुल बायदियाव दे गेसाव गोफोन थायो बेखौहाय रावबो गार्जेनफ्रा मिथिया। बे फेग्रा निसा बाहायग्राफोरखौहाय बेयावनि थाग्रा हस्टेलनि मानसिफ्रा मिथियामोन नामा? बिसोरो जुदि बेबायदि निसा बाहायदोंब्ला बिसोरो सिगांनिफ्रायनो निसा बाहायग्राखा। बेनिखायनो सासे मोजां स्टुडेन्टखौहाय बिसोरो बुद्धि खालामनानै फाव खालामनानैहायसो गौरां दैसायाव बुथारनानै गारहैनायखौ जों नुनो मोनदों। नङाब्ला बेफोरबायदि घटनाया जानाय नङामोन। आरो नङाब्ला बिसोरो फरायसाफोरजों फरायसाफोर नांज्लायलायनानै माबा मोनसे एगेन्स्ट लानानै मेगन सारलायनानैहाय बिसोरो गावजों गाव बुथारलायदोंबो जानो हागौ। नाथाय बे घटनाया माबोरै जाखो बेखौहाय आसरित होननानैहाय जों साननो हायो। दा ओरै फारसेथिं बुथारग्रानि न'खराबो असान्ति, बुथार जाग्रानि न'खराखौथ' आरोबाव दा बुंखासै, बेहाथ' जोबनो गैयै दुखुआ थाखाबाय। आरो बिनि जि दुखुनि मोदै बेखौ हुगारनो आरोबाव माब्लाबाबो फैफिनखानाय नंलिया। बिनि बिमा बिफाया सानदोंमोन गावनि गथ'खौहाय देरै लावै रोङै रायै जोंनि थांखियाखौहाय बियो जाफुंहोगोन होननानैहाय। नाथाय बिमा बिफानि साननाय बायदि मोनसेबो जाफुङाखिसै होननानैहाय जों बुंनो हायो। दा जोङो साननानै नायदो रायजोफोर, STS पिटर फल्स बायदि स्कुलावनो बेफोरबायदि जाथाया जायोब्ला अब्ला गुबुन बायदि स्कुलनि कलेजनि खोथाखौथ' बाद होदो। नोंथांमोना बुजिनो हाबाय। स' आं सानो रायजोफोर, नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन बे गौरां मिशनखौ मेनसन खालामनायनि थाखाय। भिडिअ नायगिरि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।